जोंहा माने बिश्वकर्मानि फुजानि थाखाय आवाथि सावनो नागिरदों आरो ओमफ्राय आं दाबाय माने बोराया बारा मोजां रोङा आरो ना खुयै खुयै खालामो ओमफ्राय आंनि आखाइजोंनो आं बानायबाय आरो जाबाबो जायाबाबो सोबावनो मोनसा ट्राइ खालामनांगौथ' हायो हाया हिन्जाव हौवानि खोथा गैया आरोना बेयाव हौवाखौलाय मा आसा खालामबाय थागोन आरोना हानायखिबांनो गावनो मावनो नाजानांगौ आरो ओमफ्राय अखानायैनो बिश्वकर्मा नालाय ओंखायनो सिगाङाव आवाथि सावखागोन आरोना जोंहा दिनैहाय बिश्वकर्मा फुजानि फुजा हाबाय आरोना आङो नै बाथौ साथौखौहाय बाउखांजोब्बाय आरोना आङो ओमफ्राय बाउखांजोबनानै दा प्रसाद हानायावहाय लाहार फाहार खालामबाय आरो अखा हादों अखायाबो फुजानि टाइमावबो हानो मोननांगौ आरोना माने खामसालियावनो होनांसिगोन उफायथ' गैयाना मा खालामनो आरो खामसालियाव होनाय बेब'स्था खालामसै नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट खालामनो लोगोसे एफा गोरलै गोरलै हाखो बबेजों एवहरगोन बबेजों दांगोन मोदायफ्रालाय मोदायफ्रानो माबाजोबगोन एसे थुब्रा सिनखौ हरा साइस गैया बायस गैया हानो नाङा गिदिर गिदिर हानांगौ आरो ओमफ्राय गिदिरद्रायबो नङा फिसाद्रायबो नङाब्रा सारबा बुथुमा सिरिबा आरामसे थाबाय थाबाय सारबा बेलाय माथो बेयाव दंलाजोबो सासि माबा माबि बुस्थुबो दं जा बुस्थु दं लाना फैदों मालाय गावसिनि बुस्थु नालाय लुबैजोबो मा जायो बेनालाय ओरैनोसै आसुना माइसालिसो बेलाय गाबि एसे बोयो थानांखिगौ खाथिद्रायाव थानांखिगौ माबायदि बावगोन नायदो Bomba! जोंनि बेदर जानांगौ Dabele banda guna. गाव फैसा खांग्रानि बिबाजै नामाया रान थें थें राखेब लंपेन्ट फाननाय एसे गाननोसै थ्रि क्वार्टार कुर्ता गाननोसै गोसोम ना समायाबो मायाबो गानबोयो ड्रेसखौबो समायनायखौ गान मोदोम राखेब प्लाजो लंपेन्टफोर पाटियालाफोरखौ गानबाबो जायो बिनि सायाव हौवानि खोमा बायदाबो थांहां माहां गोदोनि स्टाइलनि बायदा लागावै बेखौनो
Ơi, Ba ba đấy phải. Đây nè. Bi mình học của Huy. Dài thế đi. Cứ thanh em mà bây giờ. Babişe. Yu. Mà hư luôn đi. Mama nakşırım bunu. Dağını zahlı kapınan bu मानसिफ्रा जेरावखि थांनाय फैनाय गुसु गुसु नै जोंहा बाइकआ बेनो आरोना जोंना बाइकआ बेनो ओमफ्राय गारियाबो बेनो आरो बिश्वकर्मा आफानो बावबाय आरो अखा हादों नालाय खामसालियावनो औ बेनो खस्थ' गैया बस्थ' गैया रिक्सबो गैया